रुंसारि जुबिन गार्गनि बे मेथाइआ बेवहायबो शुटिं जादोंमोन। थ' बेनो जादों नार्टियां नि मन'लिथ्स गार्डेन, बियो दङ मेघालयाव। थ' बेखौ नायनो थ'दो नोंथांमोनखौ बेवहाय लांसै, मानोना बेवहाय जारिमिननि इतिहासनि सोमोन्दो दं। मानोना बे अन्थाइफोरखौ फसंदों बै टाइमनि जयन्तिया राजाफोरनि मान बावनो थाखाय। ओमफ्राय बिनि सबसे गिदिर अन्थाइखौनो फसंदों उमार फालांगि। हेलो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायावनो रिसिबनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय निफ्राय। सोरांबाय नालाय दायो जोङो दुगैहैसै। ओमफ्राय मा होनना बुंगोन बेखौ, बिराद सायावनो नै गोथौआनो नङा। ओमफ्राय अमायाथ' मेनखा। तो चलिए, and here is Sir Patrick. Hello. The guide of today. Yes. बियो आंनि लकेल गाइड दिनै। नट अनलि दिनै, जेसेबां दिन आङो बेयाव थागोन आरो। तो चलो लेट्स गो। जोङो वेस्ट कार्बि आंलंखौ बारसिगोनानो नै मारुति गारिखौ नुबायानो, नै पाका लामाखौ नुबायना। दाबावसो ओइ हानि लामा, मा होनो काचा रास्ता दंमोन, दायो नै पाका सफैबाय। मानोना जोङो मेघालयाव हाबबाय नालाय। थ' मेघालयाव पाकायानो पाका आरो। नै खान्डुलि BOP, खान्डुलियाबो मेघालयावनो गोग्लैबाय। Oh yes, and you know, बच्चे लोग अच्छा, हेलो। बे जादों बिसोरनि स्कुल। ओमफ्राय बिसोरनि ड्रेसखौ नुदोंना, ग्रिन आरो वाइट। ओमफ्राय बांसिनानो ख्रिस्टियान नालाय वेस्ट जयन्ति हिल्सआ, बेनिखायनो गिर्जा गोबां नुबाय। ओमफ्राय नै खान्थाल बिफां एफा गिदिर। ओमफ्राय गामिफोरखौबो नायलाय, गासैहाबो पाका न'जोब आरोना। ओमफ्राय बिराद मोजां नै हाजोआव। ओमफ्राय नै बे बेलखौ नुदोंना, बेखौहाय मिटिं खुंनोबा माने गामिनि मानसिफोरखौ लिङो आरो बिदि। गोबावनि उनाव नै एसे माइबारि नुबाय। बिनि उनावहाय बिसोरनि न'फोरखौलाय नायदो, सरकारनिफ्रायबो बिराद मोजां मोननाय। ओमफ्राय नै हिनजावफोरासो खामानियाव थाङो आरो, मानोना मेघालयाव हिनजावफोरासो फेमिलिनि हेड आरो दै। ओमफ्राय नै बिदिनो माने खयला माबा-माबि नागिरनो थाखाय हाजोफोरखौ बिदि फलंना दोनो। मसनाद अच्छा। अके रायजोफोर, थ' जोङो सफैबाय नार्टियां गामिखौ जोङो हाबबाय। ओमफ्राय हाबलाय लोगोनो नायदो नार्टियां गामिनि दृश्यखौ बेसे नायदो, बेसे समायना, बेसे मोजां नुयो आरोना। हिल स्टेसन आरोना, जेनेबा हाजोआव टाउन दं नालाय बिराद मोजां नुखादों। नै हरैबो हाजो, ओमफ्राय जोमैजों नायना बिराद कत सुन्दर। ओमफ्राय बोथोराबो एसे गरममोन अबसे, सान्दुंबो दुंदोंमोन नालाय। ओमफ्राय नै गिर्जा न'खौ नायदो, वाव लाभलि गिर्जा न'। ओमफ्राय बिनि खाथियावनो दं स्कुल। ओमफ्राय बे स्कुलाव थांगासिनो स्टुडेन्टस। थ' जोङो सहैसिगोन, थ'दो होमबालाय। बिनिफ्रायनो बारबोबाय जोङो माबाखौ। ओमफ्राय बे जायगायानो बेनो आरोना। नै दिस इज द मन'लिथ्स गार्डेन। तो बेवहाय जोङो हाबसै दायो। यहाँ पे लिखा हुआ है, क्या लिखा हुआ है? यहाँ पे लिखा हुआ है कि monoliths of the Nartiang erected by the great hero Marfalanki and his warriors to commemorate of the glorious events of the Jayantia kings. माने बेखौनो लिरदों आरोखि ना, कि सिगांनि जयन्तिया राजानि समावनो बे अन्थाइफोरखौ बिदिनो माने गायदोंमोन आरोना। कि बिसोरो जुदि दावहाफोरखौ देरहायोमोनबा, दावहारुफोरखौ जायफोरा शहीद जालाङो बिसोरखौ रेसपेक्ट खालामनायनि थाखाय बिदि गायना दोनदोंमोन आरोखि। मानसिफोरासो माबादों आरो, मा होनना बुंगोन बेखौलाय, सिदा खालायना दोनदों आरो मानसिफोरासो थिखांना दोनदों। नायलाय बापरे। तो रायजोफोर, बे बुस्थुआनो दं जेनेबा वेस्ट जयन्ति हिल्स डिस्ट्रिक्टआव आरोना, मेघालया स्टेटनि आन्दाराव। ओमफ्राय बेनो जादों जेनेबा बे अन्थाइफोरखौनो बुङो, माने होनो मन'लिथ्स आरोना। मन' मानेथ' मोनसेल', ओमफ्राय लिथ्स माने लिथसनिफ्राय ओंखारनाय आरो मन'लिथ्स। बेनिखायनो मोनसे अन्थाइ आरोना।
बेनिखायनो नै मोनसे मोनसे अन्थाइखौ बिसोरो बेबायदि माने दाब्लाहैनो माबाना दोनदों ओमफ्राय नै खायफाखौथ' गायना दोनदों थ' सिगां माने बुंनाय मथेबा बिखौ सिगां माने गायनाय टाइमावबो थै माने मानसिनि बलि माने थै बलि होनांदों बिदिमोन आरोना ओमफ्राय आरो खायफायाथ' मा मोननै रोखोमनि माने अन्थाइ नायलाय मोनसेखौथ' जेनेबा बिदि माने उन्दुनाय बायदि दोनदों नालाय ओमफ्राय मोनसेखौथ' गायना दोनदों ओमफ्राय नै बे माबाखौ होनो बिखौ होनो फ्लेट स्टन्स माने बेफोरखौ होनो डलमेन्स होनो आरोना बे माबाखौ फ्लेटखौ डलमेन्स मानो होनो डलमेन्स माने बिखौ माने सिगांनो जयन्तिया राजाया मा खालामदोंमोन 16th सेन्चुरि टु 19th सेन्चुरियाव मा खालामदोंमोन बेफोरखौ माबादोंमोन आरो बे अन्थाइफोरखौ मानो बेबायदिलाय दानहोदोंमोन माने सिगांनि पर्वसफोरखौ मान होनो थाखाय आरो ओमफ्राय बे दाब्ला दाब्ला अन्थाइया हिन्जावफोरखौ मान होनो थाखाय माने सिगां वेरियर्सफोरखौ बा राजाफोरखौ आरोना ओमफ्राय बे जे नै बेबायदि गायना दोनदों नालाय थ' बेफोरखौ माबानो मान होनो थाखाय आरो मा होनो मेल एनसेस्टार्स माने जायफोरा हौवा माहारिनि पुर्बजमोन नालाय थ' बिसोरखौ मान होनो थाखाय बे माने गोजौ माने सिदाखौ गायना दोनदों आरो ओमफ्राय नै गोबां दं नै ओइलाय आरो माबा दंबावो ओमफ्राय बांसिन राजा मार्फालांसियाम ए जायन्तिया किं टु कमेमरेट हिज एनसेस्टार्स एन्ड वेरियर्स माने बे राजा मार्फालांसियामा गायहोदोंमोन आरो बेफोरखौ ओमफ्राय रायजोफोर बे अन्थाइयालाय मा नेचाराव बिदिनो थाखायो नामा नेचाराव बिदि थाया बेफोरखौ माने दाननानै लाबोनाय आरोना सेन्डस्टननिफ्राय जेनेबा गोबां रोखोमनि अन्थाइ थायो नालाय थ' बे सेन्डस्टननिफ्राय ओमफ्राय नै साननानै नायलाय बे मोनसेयाथ' बिराद गिदिरखालै सिगाङाव ना जेसिबिमोन ना क्रेनमोन मानसिफोरानो बिखौ माने बेबायदि गायदोंमोन आरो नायना कत' गिदिर आयौ नायलाय फाग्ला बिदिखि हायो ओमफ्राय नै हौवाफोरनि थाखायल' नङा माने हिन्जाव माहारि हिन्जावनि पुर्बजफोरखौबो मान होनो थाखाय बिदि माबाना दोनदों आरो बापरे सिगांनि मानसिफोराथ' एफा बोलो गोरामोनलै ओमफ्राय बेल' नङालै नै नायदो हरैहाय आयौ कथ' दं गैलाय ओरैबो दं एद्रिक ओमफ्राय मा दं मोजां अन्थाइ दं बल' अन्थाइ दं अन्थाइ दं जेरावबो अन्थाइयानो अन्थाइ आयौ ओमफ्राय बोसोर गोदानावलायनो जेनेबा निउ इयाराव माने बेयाव माबा प्रग्राम जायोनो आरो सेलेब्रेट खालायो आरो ना ओ शिट इसका हर्न देखो ना ओ बापरे ये देखो ओइ तो लोगोफोर बिथांमोनानो शिलंनिफ्राय फैदों आरो ना तो क्या खासी है ना खासी को वेलकम को कैसे बोलते हैं खुबले हाँ और बोडो में बोलते हैं खुलुम्बाई हाँ बोलो ना खुलुम्बाई हाँ और हाँ हमारा संथाली में बोलते हैं जोहार हाँ हमारा तो बहुत इजी है ना जोहार अच्छा लगा मिलके हाँ खुबले mean thank you so much अच्छा खुबले शिबुन means thank you so much ओमफ्राय बेयावहाय बिफांफोराबो बिराद गिदिर आरो ना थ' लोगोफोर बेनोसैमोन आसा खालामो नोंथां गासैबो बे भिडिअखौ मोजां मोनदों ओमफ्राय माबाफोर दाउट जुदि थायोब्ला अननानै कमेन्ट्सआव लिरहरनानै सोंहरबानो जाबाय आङो गुसु गुदुङै एन्सार होगोन थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ' थाब टाटा बाय बाय गोजोन्थों